हामबाय जों दिनै जोंनि करबुक प्रेस क्लाबाव जों सफायजाक ते हामबाय जोंनि प्रेसिडेन्ट दा बिप्लब त्रिपुरानो ते सेक्रेटारि दंगो बर'नि केसिआर दंगो ते हामबाय रनाय जोंनि ताकुक दाबानो ते जोंनि ताकुक आंनि बुफायं जोंनि राजेश त्रिपुरा ते जोंनि प्रेस मिट टीम रंनो बेलायनो खाकसां मायाफारो एक्चुअली जों दिनै फुङाव जतनो काम खालायनो फालिका के जोंबो समय किसानि बिसिङाव जों दिनै और माफायमानि कारन के जों थांनायाव जों कक रिजाक दं बर'नो जोंनि प्रेस करबुक प्रेस क्लाब न नरक जे फुं सिनि करबुक न नरक मुंति सानानै नायदि जों अमा हायके जों जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ते जोंनि अरनि जेरा दंनाय रंनो जों साका नरक कस्त मस्त खायफानो दरकार के जाया खायफानो नरक काम खालायदि के किन्तु अमो सक्सेस संखा आं बेलायनो हामबाय रनाय जोंनि करबुक प्रेस टीम न सारा त्रिपुरा पूरा सिन करबुक न सिनि मुंमानखा तामनि बागै सुरु प्रेस टीम नि सिनि करबुक प्रेस टीम नि माध्यमे सिनि प्रेसिडेन्ट बरम गोनां सिनि बिप्लब त्रिपुरा सिनि आनिबो ताकुक दारानो गे सिनि अर प्राय 14 जना प्रेस क्लाब टीम दंगो आं बरनो बेलाय बेलाय हामबाय जानाय ते स्पेशली हामबाय रनाय सिनि प्रशासनिक सिनि करबुकनि एसडीएम हयते सिनि पुलिस प्रशासनिक जरा प्रशासनिक बाबे तंनाय रंनो बरनो बां बरबो अनेक नायखासुनो गेसिनि हामबाय रनाय सिनि एमएलए बरम गोनां सिनि लोकल एमएलए संजय मानिक त्रिपुरा ते सिनि लोकल एमएलए सॉरी प्रेसिडेंट हिरणमय त्रिपुरा ते प्रेसिडेंट सिनि अतीन्द्र रियांग के सिनि चेयरमैन सिनि बरम गोनां करबुक को नायखुलि तंनाय प्रणब त्रिपुरा सह कारण नायदि गोयता महिनिया आं तो सुजा सुजा आं जों कग्रु के कग्न जों नारुगु हां लेरि मानो किन्तु जतनन सामाजिक रंनो रेसपेक्ट रनानि सिनि पब्लिक रगु सिनि पॉलिटिकल टीम रगु बरक नायथों कारण जत जागा थाङै बरनो मान सन्मान रनानि उंथों कारण बरक अनेक कतर सामं खलायके गे बरनो कग रजाक दंगो जों नरक फाइकांके फाइनेंशियल किसा जों हेल्प खालायनाय हिनै गे जों दिनै फाइनेंशियल किसा बयहागे गोबां रिमे फानो जों जे कग रजाखाय जों खकसा फानो ब रांनो 1 लाख रिब ब रांनो गे जों जे सुगजाक माने सिनि तिप्रा मथानि तरफ थेके जों दिनै हैंडओवर खायनाय जों सिनि बरम गोनां सिनि बिप्लब त्रिपुरा सिनि प्रेस क्लब नि प्रेसिडेंट ते कैसा बिरमणि त्रिपुरा थाङै थैजाक सिनि ताकुक बिनि आत्मानबो शांति खायथों गे जे बिनि मानथाय सुथाय सरकारि बाबे बनो सक्सेसफुल खायना नोंथों उदिनो कैसा न्यूज नुखा बरनरो अनेक प्रॉब्लम बिनि डेथ सर्टिफिकेट माया आबो दाति दाति न इशू खायथों आफोरबो सिनि करबुकनि प्रेस टीम न थांका गे अमो तो डेथ सर्टिफिकेट तो किसा प्रोसेस लगै मानो 1 वीक 2 वीक नि मानो हाइपनो बरनो रुनानि उथों आं सिनि प्रेसिडेन्ट बो आं किसा सादिनि कोइने सिनि करबुकनि दाल बिदाल गभर्नमेंट उथो नन गभर्नमेंट उथो सोशल समाज सेवा सामंखायने उथो बारिखना हमबाय चनो बरम रुगैतिनि सिनि करबुक प्रेस क्लब फाय सुपाय मानि बागै सान थांलाय तो बिराद कस्तनि बिसिंतनो जों सामं तांलायनो दङ जों कोनो गभर्नमेंट सिमेन कोनो एक्सट्रा बजेट बो करेचिनि जे मानसाक जों पब्लिक एबा जों जे हामजानाय रंनि थाने याफामा थलैनो जों सामं तांगो जे अनेकटा जागा काबमा जागा जों सपोर्ट मानो अनेकटा जागा जों सपोर्ट मानिया तो जों सपोर्ट मानिया हिले जों खाबाया सिनि सामंनो जों ताङै फुनो खलाय सिनि खायथायनो जों खलाय फुनो खलाय सिनि नेक्स्ट जनरेशन सिनि सारायद सुनु सोलोंनाय जों सिमेनो वान चोइस जों बासका होय दङ लेमन लेंया हिया गै तबे इस तिनिनि जरागो सिनि करबुकनि ओइनो सोशल वर्कर तिनि विशाल आरो तिनि यां दाबानो यां राजेश सुनु फायै सिं बाय मालाय फेमेन बाय बारि खाकसांगो इनजखे नुहा हलाय साकां रगो आरबो सामं तांनि जों आरबो खाबाचागो आरो बारि बारि के हमबाय
इसोरनो आं सासेनाय बिनि बागै